हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल फिन खेबसे बरायबावबाय दिनै नै आङो माइ रोगानो फैलायबाय न'आव दिनै फार्स्ट डे दिनै जोबनाय नङा रोगानाया खिन्थु गाबोनहायसो जोबगोन आरोना दिनैनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामनानै गाबोनहाय फोजोबसै आरो दा आङो थांगासिनो दं नै ओरैजाय जाना दुब्लियाव बे बोग्रि दंफां नुनाया बेनिफ्राय बै गामिसिम आरोना जोंना मानसिफ्रा नै आं सानथामसो दुब्लियाव फैयैयावनो हाखांजोब्बाय मालाय मानसिफ्रा मारा नाथ'वाखै आरोना खिन्थु रावबो जोंहाबो दिनै रोगानो नागिरबाय माला जोबो नायसै साननैसो लागोन खोमा रोगानाया देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर मा होनबावनो आरो र' दसे थानानै लोगो हमनोसै वेदारखौ नायनो हागोन दिनैनिया नै सान्दुङा एसे गोसायानो खिन्थु दाहायसो मारै जागोनथाय रोगानायाव खस्थ' मोनाबानो जाबाय आरो बांद्राय मानसिफ्रा माइ हानो फैजोब्बाय आं 9टायावसो फैनाय जाबायना एसे लेट फैदों ओंखाम जायै लोङैसो फैखाबाय ओंखायनो स' गाइस बे दसे सम रेस्ट लादोंमोन आरोना नैबे दंफाङाव खोनानो मोन्दों बे दंफाङाव बिराद गिदिर गिदिर जिबौ ओंखारनो खिन्थु आं दिनैसिम लोगो मोनफेराखै दै थ' बिदिबा आवगायलांबाय थानोसै आङो दिनैनि मा होनो बेखौ हाबाफारिसिम होनदो माइ रोगानाय हाबाफारिसिम आं दा दावगायलांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नै बेबो दै जोंहाना दुब्लिया ब्लार जादों र' बेलाय नै बेनिफ्राय बैसिम ओमफ्राय आरो बे लाइननिया बै जरनिफ्राय बै गामि नुहुरनायसिम आरोना भिडिअखौनो बारा बानायबाय थानो टाइमखौनो मोना ओंखायनो मा खुगायाव फैयाखैलै बानायथाराबाथाय बिदिनो जायो आं दा ओंखारबोबाय आरोना नै बेनिफ्राय बै गोजाननिखौ रोगाग्रोदों माने बेनिखौ गाबोन रोगागोन खोमा दिनै आं रोगानायखौ नुगोना नुवा नोंथांमोनहा थिग गैया दै खिन्थु नुदोंबो हागौ नुवाबो जानो हागौ आरोना मानोना केमेरा हमग्रा रावबो मानसि गैया नालाय गाबोन हायोबा केमेरा हमग्रा सासे लाबोफागोन आं माइ रोगानायखौ देखायनो थाखाय आरो बेसेबां मोनबेसे लायो माने बाराथ' लाखाया आङो मोननैल' लागोन दुरुं लाबोआखैना गगा मोननानै दं आवासा खिन्थु बेलेगनो गिदिर गिदिर जानानै खोमा आवासा ओरैजाय दा थांगासिनो दं आङो नैबे जाम्फैयाव बिराद ना मोनो दै आं खनसे सारनो मोनखांबायना नै जिबौ लोगो मोना होननाया माथो बेनो दङ हनै हास जिबौनि खोथा रायलायदोंमोन जिबौआ बे मासे दङ नै जाना बेनिफ्राय आरो दुब्लिया बेनिफ्राय बै गामि नुहुरनायसिम आं दानि थानाय बोग्रि दंफां बैलाय बेनो थांगासिनो दं दा साननैसो उनाव र' एन्जर जावफैनाय जालायसिगोनलाय दुब्लियाव आंना भिडिअ लाबोबाय थानो माने मेम'रियानो फुल जानानै दं आंना साफा ओंखायनो बारा बानायनाय जाया फैसा मबाइला एसे खम दामि नालाय र' साननैसो उनाव फैसा मोनबाथाय साननैसो माने 2 बोसोरसोनि उनाव फैसा मोनबाथाय गोदान लानोसै र' कुवालिटिखौबो एसे आपग्रेड खालायनो गोसो जादों आपग्रेड खालायनो थ' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आंखौ नुगोना नुवा थिग गैला दै खिन्थु आं बखिलांबायल' थानोसै दिनै माइ रोगानायखौ नुगोना नुवा थिग गैया दा देखायनो हाबा देखायलांसै ओइथिंजाय मालाय माइ हागासिनो दं मानसिफोरा नै बेनो आं हारसिं फैगासिनो दं आरोना दसे रेस्ट मोनदों नै ओरैजाय रोगानानै बावखाया ओरैजाय माबा जानानै दं आंना गावबाय बेखौ दा थिग खालायनो थाखाय दसे रेस्ट मोनदों आरोना बेथिंजाय रोगागासिनो दं नै बेलाय बेहायनो होनदों स' गाइस फाइनालि बिथिंनिया जोब्बाय आरोना दासो रोगाखांदों नै देन्जार मेंबायलै आंखौ The next day. हाय गाइस दिनै फैफिनलायबाय नै दुब्लियाव मैया भिडिअ बांद्राय लानाय जायासैना ओंखायनो दिनै स्टार्ट खालामलायबाय ओंखारबोदों र' दासो बेलासियाव दहाय फुङाव बेलेगाव खामानि मावदोंमोन माने ओंखायनो दा फैनाय दा बेलासियाव फैबाय आरो खामानि मावनो गगा मोननानै आवासा एकदम बेलेग सेन्स जाना दंनि आंना बुजिगोना बुजिया ओइथिंजाय जाना रोगागासिनो दं बाबाया स' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै फोजोबनाय जायोना जाया मिथिया दै ब्लगखौ खिन्थु गाबोनना सुनिबाराव मारा होगोन खोमा मारा होनायखौबो देखायफानो हागौ बे मोनसे ब्लगआवनो नायलांबाय थाबानो मिथिबाय थागोन आरोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर मोनसे ब्लगखौ बानायनो थाखाय सानथाम नांगौ नै आंनि थाखाय मालाय मानसिफ्रा 1 घन्टा 2 घन्टायावनो फोजोबो ना आंनिया सानथामजोंसो मोनसे ब्लग फोजोबो देन्जार आं ओरैजाय सानाबो हाबसिगोन दा 2टा जाबाय बेलासिनि 2टा 2 घन्टा रोगानानै न'आव थांफिनसै दुगैसै गगा मोननानै दंना दा बांद्राय मोनायाव दुगैबाथाय आरो बांसिन जायो गगाया ओंखायनो मैया हरावबो हांखोन मोनाखै उन्दुनाया बिदिखौ भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर देखायलांबाय थानोसै मा हायो
दे होमबा दा बैग्रि दंफां मोनफैबाय आरोना आं नै बेहायनो जोंना थान्दा दैज्लांबाबो बेहायनो जिरायो आरो माइ हानाय बोथोरबा मेसेंबाबो बेहायनो जिरायो आरोना बांसिन माने बेहायनो मानसिफोरा जिरायनानै साहा लोंग्रा जायगाया नै ओरै अगदाब सगदाब बानायलायनाय दङ दिनैना रोगानाया एसे खाथियाव आरोना मैया बै गामियाव रोगादोंमोन ना दिनै बिलाइ बै खाथियावनो रोगागोन आरोना खाथियावनो जमा खालायगोन बेनिखौ माला जमा खालायगोन मिथिया दासो बेहाय मोनफैदों नै बे दंफां थाबाथाय थांनो बायो माने खामानिफोर मावनो बायो दैज्लांबाबो माबाबाबो बे दंफाङाव हाबनानै थाबाथाय आरो जाला मुहुनि नांबाय सिखारनो बानाय नाङो आरो मैया रोगानाया बिदि फाफ्लिया फुरा साजोबनानै दं आंनिया मुलि सुलिबो जानाय जायाखैना ओंखायनो स' बिदिबा रोगायबाय थानोसै आङो भिडिअ बानायनाय जाथ'नाय नंला रावबो हमग्रा गैयाना मानसि ओरै सानैल' दं नै बाबाजों आंजोंल' रोगागासिनो दं माने आंबो दासो रोगानो फैदों आरो रावबो केमेरा हमग्रा गैया नालाय केमेरा हमग्रा थाबाथ' देखायबाय थानो हागौमोन दिनै माने गामियाव माबा मोनसे खामानि मावदों नालाय मानसिफोरा ओंखायनो रावखौबो गथ'फोरखौ लेंना मोनाखै थांगासिनो दं र' दा रोगानो गाइस फाइनालि रोगाखांजोब्बाय आरोना बैथिंजाय नै जमा खालामनाय जायगाया बेहाय रोगाखांजोब्बाय दा दिनै गैथ'ला खामानि गैथ'ला थिनथायावनो जोब्बाय दिनै दुइथायाव फैदोंमोन आं दहाय थिनथायावनो जोब्बाय दा सानाबो नै बारा गोजौ दोबैयाखै बोरै सानालाय गोजौ दंबावो नै रावबो थांजोबाखै आरोना दा आं न'आव थांनो मोनसिगोन मानोना दिनै खामानि गैथ'ला बे मोननै रोगानो दोननायखौ मारा होखांबासो नै बेनिखौ रोगागोन बेनिखौ जमा बानायगोन आरो गैथ'ला रेस्ट मोनबाय रेस्ट एबार थांनानै दुगैहैसै आराम फ्रेस जानानै लामायाव बेरायहैसै आरोना दिनैनि भिडिअखौ फोजोबना फोजोबा लोगोफोर फोजोबथ'ला खोमा ना मारा होनायखौबो एसे देखायफानोसै दै भिडिअखौ एसे गोलाव बानायसै गोलाव जायोना गुसुं जायो मिथिला एडिटआवसो मिथिसिगोन आरोना आङो दा थांगासिनो दं न'आव आरामनो दुगैनानै फ्रेस जाहैसै मानजोब्बाय आरो फाफ्लियाथ' आंना नै बायनाय बायदि जाबाय मैया बारा सायाखैमोन फार्स्टआव खिन्थु दिनै सेकेन्ड खालि ओरैबायदि सादों आरोना एसे इथिं मोनथाम लाबाबो माने थिखोनो हाया नांदों होमबाबो जेने तेने रोगानानै फोजोबबाय आरोना 3 दबल'सो दंखायोमोन दिनै रोगानो गोनाङानो ओंखायनो रोगाजोबनानै थाब थांनो मोनबाथ' आंहासो मोजां नालाय ओंखायनो थाब रोगानानै थाब थांफिननो मोनबाय बिदिबा मारा होनायाव लोगो मोनसै मारा होनायखौ दसे देखायगोन आरो बारा गोबाव देखायनो हानाय नङालै खिन्थु खामानि थायो नालाय आंहाबो मावनो गोनां ओंखायनो बारा गोबाव देखायनो हानाय नङा दसे देखायसै बिदिबा मारा होनायाव लोगो मोनसै लोगोफोर 2000 years later. Hi guys, good morning. दिनै जाबाय थार्ड डे ओरैहाय नायनो हागोन निहिरा आं दासो सिखारना फैदों दै खानायफोरा एकदम जेब्रे जाब्रे जाना दं मानोना दिनै मारासो होखागोन नालाय खानायफोरखौ स्टाइल बानायनानै मा मोनबावनो आरोना बिथिंजाय सान्दुं ओंखारबाय नै 6टाल' जादों निहिरा ओरैबायदि खुदों माने दिनै दुब्लिखौनो नुवा माने ससेनिफ्राय ओइथिंजाय जेबो नुला नै ओइथिंजायबो जेबो नुवा बैग्रि दंफांखौ जेने तेनेसो नुहुरगासिनो दं आं दा थाबायलांगासिनो दं गाइस दिनै जोंहा दाखालि रोगानानै दोनखानाय माइआ दिनै मारा होजासिगोन फुङावनो मबाइल नायबाय थानाय मानसिखौनो सिखारनानै फोजानानै लाबोबाय आरोना आं दा ओंखायनो फैगासिनो दं नै फुरा लंपेन्ट गाननानै दा थान्दा नांदों खिन्थु गगा मोननायाबो दाबो बारा मोजां हामजोबाखै आंना सान्दुंआबो बिथिं ओंखाराखै सान्दुं ओंखारबासो दा एसे गरम जासिगोन र' गरम जासिगोन माने दा एसे खामानि मावनो मोनबानो गरम जासिगोन आरोना स' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आं दा मारा होनायाव देखायनो हागोन ना हाया नायसै देखायनो हायाबा ससे देखायसै देखायनो हायाबाथ' माथो खालायबावनो आरोना होमबाबो र' देखायनो नाजाथारगोन आङो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' दाबो सिखाराखै खोमा 6टायाव बांसिन मानसियानो सिखाराना सेंग्राफोरा 6टायाव सिखारनाय टाइमानो बोरायफोराल'सो सिखारो बोराय बुरैफ्रा बैथिंजाय फैबाय खोमा ट्रेक्टरा फैनांगौना नङाबा जोंहानाव फैगोन ना बेनो जागोन बायदि नांदां ट्रेक्टरजोंसो थांफानोसै नामा दा गाखोनानै गगा मोननाया दा बारा मोजां हामजोबाखै आंना आं दा मोनहैसिगोन आरोना नै बैग्रि दंफाङाव मोनसिगोन आङो हेभि फुङाव फैनायनि मजायानो बेलेगखा हौ सान्दुङा नै इथिंजाय ट्रेक्टरजों थांफानो ना माजों थांफानोसो जागासिनो दं स' गाइस बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो
मारा होनायाव दसे लोगो हमहैसै ना मा होनो मेन जायगायाव आरो ना मारा होनायखौ देखायनो हागोन ना हाया मिथिया देखायनो हाबा देखायनोसै बिथिंजाय बारा गैला बिथिंजाय फुरा निहिर निहिर ओरैजायबो बाल्थिं लाना फैदो नै बाल्थिं गारि फिदिंगासिनो दं नै गारि दसे थानानै उनावनो होसिगोन आरो ना ओरैजाय गारि फिदिंगासिनो दं नै ड्राइभारा जोंना एकदम डेन्जारखा guys, last finishing orijay jobbai pura mara potong so guys mari jobbai da nei be moनसेखौ फास होग्रोदोंमोन ओमफ्राय बै सेकेन्डआव होखांबाय बे दा बस्थायाव माइ सोगासिनो दङ ट्रेक्टर फैबाय दा लुट बानायनांसिगोन आरोना आं दा न'आव ओंखाम जाहैग्रोनि र' ओंखाम जाना फैयाखैना दहाय 6टायावनो फैदोंमोन फुंनि 6टायाव ओइथिंजाय हनै माइ रोगागासिनो दं मालाय बेनो बोरो सेन्देल आंना दा बारा मोजां हामाखैलै सान्दुं खाथारबाय नै गोजौ सानजौलायबाय सानथामाव ब्लगखौ फोजोबनो होदोंमोन आङो सानब्रै जाबाय मैया बानायनाय जायासैना मैयाहाय गामियाव सारद' दंमोन आबैनि ओंखायनो ब्लगखौ एन्ड बानायनाय जायासै आरोना मैयाहाय दिनैसो फोजोबसै आङो दाहाय माइ रोगानायखौ ससे देखायनानै दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबनोसै आङो दा एसे ससे बानायबावगोन आं दा न'आव ओंखाम जानानै फैग्रोनि ओंखाम जाखांनानै आइमोननो लाबोनोसै ओंखामखौ ओमफ्राय माइ थिखोनानै माइखौ दा मोनायाव लुट खालायोना दा खाखांबानो लुट बानायगोन मा बारा मोजां मिथिया आङो आन्दाज गैथ'आ दा आरो जोंबो दा ट्रेक्टरा फैगासिनो मिथियो मा थिखोयो दा आं न'आव थांगासिनो दं आरो लोगोफोर अभी मैं करने जा रहा हूँ सर पर उधर देख सकते हैं सान्दुङा गोजौ जाबाय दहाय गोजांदोंमोन रातनो दसेनो गरम नांलायबाय